Hello लोगोफोर बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दासा खालामो गासैबो मोजां दङ दा आसामनि स्किमनि लेटेस्ट गाइडलाइन्स फैबाय बेनो जाबाय हायर सेकेन्डारि पास जानायफोरा स्कुटि मोनसिगोन एबा स्कुटार मोनसिगोन लिस्ट आउट जाबाय दा बेयाव गोबांथार गाइडलाइन्स फैदों जों बेखौ नायगोन दा बिनि सिगां मोनसे रिक्वेस्ट जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि साख्रि लन स्किमनि सायाव भिडिअ नोंथांमोना बर' रावजोंनो मोनबाय थागोन आरो लोगोसे दासान्दि पन्चायत इलेक्सन जोब्बाय गोदान साख्रि आरो एग्जामनि डेट फैसिगोन एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन एन्ड नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंना बिफां गायनाय स्किम MA स्किमनि राङा माब्ला हाबगोन बे जाबाय सेप्तेम्बरनि सिगां नोंथांमोना मोनगोन एबा नोंथांमोना सेप्तेम्बर दाननि खाथियाव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा सर्सआव मोननाय बायदिबा बेनिफ्राय जों वेबसाइटआव फैग्रोबाय बेनो जाबाय हायर इडुकेसननि अफिसियेल वेबसाइट जेराव HS एग्जाम रिजाल्ट होबाय बेयाव जायनिखि नोंथांमोना पार्सेन्ट मोनदों स्कुटि मोनसिगोन आरो बे स्कुटि मोननायनि पार्सेन्टआ बेसेबां गोबां गोनो गोथो जादों मानोना गाइडलाइन चेन्ज जाबाय एबा गोदान रुल फैबाय दा बेयाव सोर मोनगोन बोरै मोनमारगोन देन बेनिफ्राय लेटेस्टआव अफिसियेल नटिस बेयाव रिलिज खालामगासिनो दा बावैनो आरो लिंकआ एक्टिभ जागोन बेनि बागै स्किमनि बागै दा अब्लाबो मोनसे गाइडलाइन्स फैदों जों बेखौ दायो नायग्रोनोसै जाहाथे बयबो क्लियार जायो दा बेनो जाबाय अफिसियेल नटिफिकेसन गाइडलाइन्स फैबाय गोजौ लेभेलनिफ्राय देन दा बेयाव नोंथांमोना मिथिगौ जे जायनोखि हायर सेकेन्डारि पास खालामबाय बेनो जाबाय स्कुटि एबा स्कुटार मोननाय जायो दा बेयाव गोबांथार माने गाइडलाइन्सआ चेन्ज जाबाय थांनाय बाराव हिन्जावसाफोरा 60% आरो बयसफोराहाय 75% लानायफ्रा स्कुटार एबा स्कुटि मोननाय जायोमोन देग्लाय मोननाय नंला स' देग्लाय मानो मोननाय नंला पार्सेन्टआ इनक्रिज जाबाय 80% बयस गार्ल्स गासैबो 80% मोननाय जानांगोन सेम पार्सेन्ट होमबासो डक्टर बानिकान्त काकति मेरिट एवार्डआव नोंथांमोना मोननो हागोन जेराव स्किमनि नामा जाबाय प्राज्ञान भारती स्किमनि आन्डाराव बे स्कुटारखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ स' मोननो थांगासिनो दङ दा माब्ला डेट रानगोन दा बेनि सफैथ'वाखै बाट बिनि प्रसेसा जोब्बासो नोंथांमोना मोननो हागोन बेबायदिनो मास मोनसेनि गेजेराव प्रसेस जागोन इनिफ्राय मोननो हागोन थ' बेखौ जों मिथिबाय स्ट्रिमा आर्ट्स साइन्स कमार्स जायखिजाया नोंथांमोना 80% मोनदोंबानो बेयाव मोननो हागोन देन बेनिफ्राय बेयाव माखासे गोबांथार गाइडलाइन्स दङ दा फार्स्टआवनो एनाउन्समेन्ट जिनिखि स्टुडेन्ट स्कुटि मोननोबा नोंथांमोना थाइसेबो पे खालामनाङा एबा थाइसेबो रां नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगौनि गोनांथि गैया फ्रि अफ कस्ट नोंथांमोना मोनगोन RC इन्सुरेन्सनि नामाव थाइसेबो पेमेन्टखौ नोंथांमोना दाहो 80% मोननाय जानांगोन बेखौ बुंदों बेनिफ्राय जायनोखि बेटारमेन्ट होनाय बा नोंथांमोना प्राइभेट पास खालामनाय स' बेयाव नट एलिजिबल बेखौ बुंदों गाइडलाइन्सआ देन बेनिफ्राय आसामनि जाथारनांगोन बेखायनो PRC नङाबा डमेसाइल थानाय जानांगोन डमेसाइल नोंथांमोना नटारि खालामबानो जागोन जेबो नङा स' बेनिफ्राय नाम्बाराव मोजाङै नाय इट इज एन एप्लिकेसन बेस स्किम बा प्रग्राम होनना बुंदों एन्ड नोंथांमोना अफलाइन बेयाव एप्लिकेसन साबमिट खालामनाङा बा अफलाइन एप्लाइ खालामनाङा अके माने बेबादि बेयाव एलाउ गैया खालि नोंथांमोना अनलाइन सिस्टेमजों थांगोन बा बेखौ अथ'रिटि लेभेलाव खालामगोन नेक्स्ट लेभेलाव देन बेनिफ्राय नोंथांमोना मिथिबाय एसेबा बुंखादों जे 80% एबा नोंथांमोना 80% मोननाय जानांगोन देन बेनिफ्राय द लिस्ट अफ बेनिफिसियारिज विल बी आपल'डेड इन वेबसाइट दङ स' बेवहाय आपल'ड खालामबायानो आं नोंथांमोना मोनसे डेम' दिन्थिगोन देन बेनिफ्राय स' नोंथांमोना एलिजिबल स्टुडेन्टस विल फिल आप होनना बुंदों अनलाइन अके बेयाव बुंखाबाय नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन एप्लिकेसनखौ साबमिट खालामनांगोन अके बेखिनिखौ बुंदों आरो बेनि नडेल अफिसारा जागोन प्रिन्सिपाला कलेजनि बिथाङा माने डिस्ट्रिबिउसन खालामजासिम स्मुथ फांसनिं खालामगोन बा हेन्डेल खालामगोन नडेल अफिसार खालामनाय जादों बेनि रेसपन्सिबल थागोन अके गासैबो प्रसेसा बेनिजों जालांगोन देन जि नाम्बाराव मोनसे मोजां बाथ्रा बुंदों गभर्नमेन्टआनो प्रभाइड खालामगोन एबा एमाउन्टखौ होनाय जागोन जिनिखि RCनि आरो लोगोसे इन्सुरेन्सनि फिस थायोना RTO फिस बेखौहाय रावबो स्टुडेन्टआ होनाङा बे जाबाय गभर्नमेन्टनिफ्राय फैगोन दा बेयाव गोबांथार गाइडलाइन्स बेयाव दङ बाट आं मोनसे नोंथांमोना सिम्पल खोथायाव होनगोन जे स्कुटि रानगोन आरो बे स्कुटि राननायाव नोंथांमोना 80% थानाय जानांगोन आरो जेब्ला स्कुटि मोनो थाइसेबो नोंथांमोना फिस होनाङा जि RTO चार्ज थायो गासैबो सरकारनिफ्राय फैगोन आरो बेनि दायित्वखौ लागोन प्रिन्सिपाला दा बेखायनो जि डकुमेन्ट्सखौ नांगौ नोंथांमोना नडेल अफिसार प्रिन्सिपालजों कन्टेक्ट खालामनांगोन कलेज लेभेलाव दा बेनो जाबाय स्किमनि सायाव आरो माब्ला मोनथारगोन डेट फैयाखै जेब्ला फैयो नोंथांमोना चेनेलाव मोनगोन स' लास्टलि मोनसे कुइसन जायनोखि बे स्किमखौ लायो एबा स्कुटिखौ लायो नोंथांमोना निजुत मयना स्किम होननाय दङना जेराव मान्थलि फैसा मोनगोन बेखौहाय स्कुटि लायोबा मोननाय नङा आरो जुदि स्कुटि लायालासे नोंथांमोना गोसो दङबा निजुत मयना स्किम मान्थलि फैसाखौबो लानो हागोन नाथाय स्कुटि मोननाय नङा माने मोननैनि गेजेराव मोनसे एनि वान जायनोखि 80% मोनदों दा लास्टलि कमार्सनि माखासे दङ हिन्जावसाफोरनि लिस्ट आउट जानायखौ आं नोंथांमोना जास्ट डेम' दिन्थिगोन जेनिखि स्कुटि मोननो थांगोन दा बेबादि होदों आरो नोंथांमोना बेखौ नांगौब्ला स' नोंथांमोना कमेन्ट्स खालाम गासैबो दंजोबो आर्ट्स साइन्स कमार्स बयस गार्ल्स गासैबो दंजोबो दा जियानो जा अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोना प्रसेसनि गेजेरजों मोननो हायो